औ दिनै खेला माजोंमोन? नर्थ इस्ट आरो बड'लेण्ड एफसि मोन आरो ना। बड'लेण्ड एफसिया बर'फोरनि जाहैबाय। ओमफ्राय नर्थ इस्ट एफसिया बबेनि? जेनेबा जेनेरेल। ओमफ्राय सोर देराखो? नर्थ इस्टआ देरहाबाय जाबाय। नर्थ इस्टआ देरहाबायानो? दिनैसो जागायजेननाय। होमबा बड'लेण्ड एफसिया दिनैनो गालाबाय नामा? गाबाय दिनैनो एसे खनसेयाव जेनबाय आरो बलसेयाव। ना इयुनाव मोनबावगोन गेलेनो चान्स? मोनगोन चान्स मोनगोन। दिनै माने ओरैनो मोनसे जाथ्रासो। आं दिनै नोंथांमोननि एक्सन ग्रुपनि मेम्बार माखासेखौ देखायनो नागिरदों। बिथाङाबो जाहैबाय एक्सन ग्रुपनि आरो लोगोसे नैबेहाय दङ आरो गोबां गारि दंबावोमोन। नैबे गंथाम गारियाबो, नैबे गंसे, नैबे गंसे आरो नैबे स्करपिय' गंसे। बलेर'खौ दिनै लाबोआखै। दा बिथांमोनानो जाहैबाय एक्सन ग्रुपनि दैदेनगिरिफोर लोगोसे सोद्रोमाफोर। आरो आंथ' गारिजों गैया, आंना नैबे स्कुटियानो जाहैबाय आंनि, नैबे स्कुटिया। बे जाबाय सुरु हजाय स्टेडियाम। नैबे स्टेडियाम सिङाव दिनै खेलाया माजोंमोनलाय आदा? नर्थ इस्ट आरो बड'लेण्ड एफसि मोन आरो ना। बड'लेण्ड एफसिया बर'फोरनि जाहैबाय। ओमफ्राय नर्थ इस्ट एफसिया बबेनि? जेनेबा जेनेरेल। सोर देराखो ओमफ्राय? नर्थ इस्टआ देरहाबाय जाबाय। नर्थ इस्टआ देरहाबायानो? बान्था हिसाबैथ' बेहाय 1 लाखसो जागोन बे गिदिर स्टेडियाम। बुजायनाय माबा होआखै दिनै, माने पिटा हानायनि नियम बायदियैल' माने माबानाय जादों आरो। जास्ट स्टार्टिं दिनै। स्टार्टिं फार्स्ट अपेनिं बेनिफ्रायनो जागायनाय। फाइनाल मोनथ'वाखैनो, दिनैसो जागायजेननाय। होमबा बड'लेण्ड एफसिया दिनैनो गालाबाय नामा? गाबाय दिनैनो एसे खनसेयाव जेनबाय आरो बलसेयाव। ना इयुनाव मोनबावगोन गेलेनो चान्स? मोनगोन चान्स मोनगोन। दिनै माने ओरैनो मोनसे जाथ्रासो। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ दिनै नर्थ इस्टजों आरो बड'लेण्ड एफसिजों जादोंमोन जाहैबाय। ओमफ्राय बड'लेण्ड एफसिया दिनै फार्स्ट खालिनो जेनदों जाहैबाय। ओमफ्राय दा नैबे दिनैसो स्टार्टिं नालाय जाबाय थागोन खेलाया। दिनैसो बेखेव जेनदोंमोन फिथा हासावनाय हिसाबै। नायबानो जाबाय बे स्टेडियामावनो जादोंमोन। आरो नैबेखिजा गोबां मानसिफोर दं नै। आरो नैबे जाबाय फुटबल। बे गोबां सिख्लाफोरबो दङ। आर्मिफोरबो दंफैयो नै गोबां आर्मिफोर दंफैयो, पुलिसफोरबो दङ, मिलिटारिफोरबो दङ। आरो जोंहा बेहाय एक्सन ग्रुपआ जोंहा गाजा गोमजा जिरायगासिनो दङ। बिथांमोनानो जाबाय एक्सन ग्रुप माने नोंथांमोना मिथिखायो एक्सन ग्रुप होनबाथाय मा? बिथांमोना हमग्रा, आथिखालाव बर'नि संरैखाथि हमगासिनो दङ। नंगौ, किसुमान बुस्थुखौ जोङो मिथिबाबो मिथियै बायदि थायो, खिन्थु किसुमान न'खर हिसाबै बा दायनिगिरिखौ सोरबा गार्जेना जुदि जोंनो नागिरनाय बा हमनांगौ होननानै दायथ' होयोबा जोङो बेखिनि खामानिखौ जों मावनांगौ जायो। जों निजिनि खामानिखौ दोननाबाबो जों बिथांमोननि जेरै बिथोन हरो थिग बिदिनो जों जेनेबा न'खरनिफ्राय सोरखौबा लाना खारबोनाय, मोनथावना मोनथावै फैलायनाय, थिग बेबायदि न'खरनि गार्जेना जुदि जोंनो दायथ' हरोबा जों बेखिनिखौ निजिनि खामानिखौ दसे दोनथ'नानैबाबो जों आवगायनानै नागिरनाय जायो आरो। दाखालि बयनिफ्राय नोंथांमोना जायखौ हमदों बिनि उननिफ्रायनो गोबां फन फैदों होननानै मिथिनो मोन्दों। फैदों, जोंनाव गोबां फन फैदों, गोबां केस फैदों ना? केसआ दाबो दं। जों गासै केसखौबो दिनैसिमबो बारा साक्सेस खालामजोबनो हायाखै, खिन्थु जों हानायखिनिखौ जों नाजागासिनो। दाबो जोंनाव लिस्ट दं। बे लिस्ट हिसाबै जेनेबा जोङो नाजालांगासिनो। सोरबा भाग्य गाज्रिया नोजोराव गोलैफ्लाङोबा हमजानाय जागोन आरो ना। दायनिगिरियासो दे, गासैबो नङा दे। ससियेल मिडियाआव देखायालासिनोबो हमदों नामा? जोंहा ससियेल मिडियाआव होआलासिनोबो जों किसुमान बुस्थुखौ जों न'खराव समजायनाय जागोन। किसुमान बुस्थुआ न'खरनिफ्राय सोंनाय फिननायनि गेजेरजोंहाय जों बे बुस्थुखौ मावनाय जागोन आरो ना। मोनसे सांग्रांथि सान नामा? सांग्रांथिखौथ' जोङो बुंबायानो दं बार दे, जेनेबा सोरबा जुदि माबा मोनसे गोरोन्थि मावनानै दङब्ला गारनांगौ। आरो गोरोन्थिखौ मावबाय थानानै एसेबां जाया। जायखिजाया दा जिथुनिखि जोङो नोंथांमोननि निउस चेनेलनि बा इउटुबनि गेजेरजोंनो जोङो गोबां खोथाखौ जों बुङो दे, जेनेबा गासैबो बे हाबाखौ मावाबासिनो दे गुबुन हाबा मावनाबो जानो हायो। ओंखायनो जों बुङो आरो सोरबा जुदि गाज्रि माबायाव जुदि फालांगियाव जुदि दङबा बिनिफ्राय एसे साइड जानानै गुबुन खामानि मावनायखौ जों लुबैयो। आरो बेनि गेजेरजों जों फोरमायो जेनेबा गासै बर' हारिनि थाखायनो गावबा गावनि गथ'फोरा गुवाहाटियानो जा, दिल्ली, मुम्बाइ, नाना धरन गुबुन गुबुन जायगायावनो जा, जाहाथे मोजां खामानि मावनानै मोजां खोनानाय बेबायदि। खिन्थु देहा फालांगिनि सायाव खोनायोबा जोङो गुवाहाटियाव थायोबा एक्सन हिसाबैनो जोङो न'खरनिफ्राय फोरमायहरबा जों लानाय जागोन आरो। गोजोननाय थाबाय नोंथांसिम। दा नायबानो जाबाय नै गोबां गारि खारलांबाय दङ। साउन्डनि एसे उसुबिदा जानो हागौ। दा जोंहा नै एक्सन ग्रुपआ बेहायनो दङ। एक्सन ग्रुप माने बिथांमोना दा बर' हारिनि थाखाय संरैखाथि, हारिनि अलखदाव थांनायखौ बिथांमोना लुबैया। आरो बर' हिन्जावफोरा हार्सा हौवाजों जुलि जानानै बुथारजानायखौ लुबैया।
बेबायदिखौ बिथांमोना थांखि लागासिनो दङ आरो लालांबाय थागोन इयुनाव। दा नै साना हाबां हाबां जाबाय, नायबानो जाबाय नै सान हाबनायखौ। अब्ला लोगोफोर नोंथांमोना नुबाय जानांगौ माखासे फुटबलनि बाथ्राबो आरो लोगोसे बिथांमोना मा बुंखो बेखौ मिथिबाय जानांगौ। आरो बिदिनो दा बेलारोम समनि दसे जिरायगासिनो दङ बिदिनो नै दा बे गोबां सेंग्रा सिख्लाफोरजों लोगोसे बोराय बुरै गासिबो फैयो, गेजेर बैसोनि आरो जों बायदि मानसिफ्रा फैयो। दा जियानो जादोला लोगोफोर गोजोन्थों, एसेनोसै, बाय बाय।